जोंहा क'क्राझाराव सानै मोसौ सिखाव जायबा सासे बर' बिथांखौ एम बाथानि फंबाय होननानै जों खोनादों। दा बेनि सायाव एबसु आफादाबो खेंफोरथि होदों, लोगोसे BSC आबो खेंफोरथि होदों। बेनि सायावबो जों सावरायगोन। आरो लोगोसे क'क्राझार टाउनाव लंटं सासे सुबुङा थाबायगासिनो दंमोन आरो बे लंटं थाबायनायखौ नुनानै मानसिफोरा सोमोहाबदों, सोर मानसि बिलाय, आसरित सानदों। दा बे मानसिया मानि थाखाय बिदि लंटं थाबायदों, ना बे मानसिया ब्रेनडक ना फाग्ला ना बेबायदि खालामदों ना सोरजोंबा चेलेन्ज लादोंमोन, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। जानो हागौ सोरजोंबा चेलेन्ज लादोंमोन, जानो हागौ जेनेबा चेलेन्ज लायोना सोरबा सोरबा, जुदि नों लंटं थाबायनो हायोबा क'क्राझाराव नोंनो 1 लाख होगोन 2 लाख होगोन बेबायदि चेलेन्ज लादोंबो जानो हागौ, नङाबा बे सासे फाग्लाबो जानो हागौ। दा बे जाथायनि सायाव मा जागोन मा जाखोन बेखौ आं मिथिला। दा जोंहा माबायाव जोंनि बे क'क्राझार खाथियावनो धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय बांलादेश उदखारि आफादनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों, केदारखौ। बेनि मुङानो जाहैबाय आब्दुस शुकुर आली। आब्दुस शुकुर आलीखौ धुबुरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेलासिपारा ओनसोलनिफ्राय एरेस्ट खालामदों। आब्दुस शुकुर आलीया बांला टीम उदखारि आफादजों आनसारुल्लाह बांला टीम उदखारि आफादजों लोब्बा दंमोन बा बेनि सोद्रोमामोन। उनाव बेखौ आसाम पुलिसा खौरां मोनबाय थाखुमानायखौ, ओमफ्राय बेखौ थांनानै एरेस्ट खालामहैबाय। नैबेनोमोन मानसियानो जाहैबाय आब्दुस शुकुर आली। अब्ला जों दा सावरायगोन एम बाथा फंबाय। एम बाथा फंबायखौ गाज्रि रोखोमनि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै जोंनि बर' हारिया गोबां दुखुनि फोरमायदों। आरो लोगोसे जायबा गाग्लोबजादों इस्लाम धोरोमनि मानसि बा मुस्लिम मानसि, बिथांमोननि धोरोमनियाबो गोबां दुखु मोनदों। सासे बर' आरो सासे मुस्लिमखौ मोसौ सिखावनानै सन्देह खालामनानै बा साजायनानै गाज्रि रोखोमै गाग्लोबदोंमोन आरो बिसोरखौ हमबाय। जायबा गाग्लोबदोंमोन बे जाथायाव लोब्बा थानाय मानसिफोरखौ हमबाय, दायनिगिरिफोरखौ। आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफ्रा हमजादोंब्लाबो आखाइ थिखांबावदों, ओरै मिडियाफोरनि सिगाङाव ओरै थिखांदों। एरेस्ट खालामजादोंब्लाबो जेबो गिनाय बायदि नुवाखै आरो बिसोरखौ। दा बेनिबो माखासे भिडिअ दंमोन, बे भिडिअखौ नुबाथाय बा नुफिनबाथाय आङो डाउनलड खालामनानै बेखौ होफागोन। आं मैयाहाय नुदोंमोन, नाथाय आं बेखौ डाउनलड खालामनो बावदों, बेनिखायनो आं बेखौ दा नागिरफिननांसिगोन। दा बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। आरो जाहैबा नैबे फुटबलाव जालांनाय बड'लेण्ड FC, बेयाबो बड'लेण्ड FCनि स्पेलिंआनो मिस्टेक जादों, बेखौबो गोबां सावरायगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव। नायबानो जाबाय, नै बड'लेण्ड FC जानांगौआ मा जादों, बेबायदि जादों होननानै निउसावबो होदों। आरो लोगोसे बेखौ ससियेल मिडियानि गेजेराव गोसारहोगासिनो दङ। दा जिया जादोला गोबां बाथ्रा जों सावरायबाय। दायो आफादा मा बुंखो बेखौ जों खोनासंनि। थांनाय 3 आगस्ट खालि क'क्राझारनि साखाथियाव थानाय मागुरमारि बाजारावहाय सानै दाय गैयै सुबुं मेघना ब्रह्म आरो आक्तार आली बिथांमोनखौ नंखायै मोसौ सिखावनि दाय साजायनानै गाज्रि आक्रमण खालामनाय जाथायखौहाय, बे हिंसायारि जाथायखौ जोङो मिरु बड'लेण्ड फरायसा आफाद एबा BSCनि जानानै गोख्रोङै सोंखारियो। बेबायदि जाथायखौ जोंनि BTC ओनसोलावहाय जानायखौ जोङो मालाबाबो हास्थाया आरो जों बेखौ लाय होनो हाया। बिनिखायनो बे समावहाय BSCनि जानानै जोंनि क'क्राझार जिल्ला पुलिस एबा प्रसासनखौहाय जाय बिथांमोनहा बे समाज बेरेखा बा हिंसायारि जाथायावहाय इनभल्भ जानानै दं, एबा जाय बिथांमोनहा बेवहाय दायनिगिरि, बिथांमोनखौ थाबैनो पुलिस बिफानाहाय तदन्त खालामनानै थाबैनो आयेननि राहा लानानै बिथांमोनखौ जा आयेनारि साजा दङ बिनि सायावहाय बेखौ जोङो होनानै थार बिजिरनायखौ दाय गैयै बिथांमोन जाय बिथांमोना आक्रमण खालामजादों बिथांमोननो थार बिजिरनायखौ होनो थाखाय जोङो BSCनि जानानै आह्वान खालामो। दा बिनि उनावहाय दिनैसो जानानै थांनाय जोंनि सेन्ट एन्स कलेजनि 10 थाखोआव फरायबाय थानाय सानसोरां नार्जारी होननाय सासे फरायसाया दुगैनो थांनाय समावहाय रहस्यजनक मृत्यु एबा गावनि जिउखौ खोमानो गोनां जादों। दा बेखौ जोङो BSCनि जानानै दुखु फोरमायबाय। बेजों लोगोसे आसलते जाथाया मा जामारदों एबा बोरै जाखो, बेबायदि रहस्यजनक मृत्यु, बिथाङा गावनि आगोमा जिउखौ बोरै खोमानो गोनां जाखो, बिनि सायावहाय सोरबाफोर बिनि उनाव सोरबाफोर दङब्ला जोंनि पुलिस बिफानखौ प्रसासनखौ तदन्त खालामनानै जाय बिथांमोनहा बेवहाय दायनिगिरि बिथांमोनखौ साजा होनो जोङो BSC फालरनिफ्राय प्रसासनखौ जोङो खावलायगोन। जिहेतु हस्टेलनि बाहेराव बेफोरबायदि घटनाया जादों, जाथावै जाथाया, बे बिथिङाव हस्टेलनि सामलायगिरिखौ मा बुंदों? बे समाव जोङो हस्टेलनि सामलायगिरि बिथांमोनखौ जाहाथे मोनसे स्ट्रिक्ट रुल्स एन्ड रेगुलेशननि सिङावहाय एबा मोनसे सार्भिलेन्स स्ट्रं डिसिप्लिन हस्टेलनि सिङाव मेनटेन जानांगौ। फरायसा बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोननि सायावनो गार्जेन बिथांमोनहा बिथांमोननि दायित्वआवहाय गावनि
संथानखौ बिथांमोननि दायथ'आव गथायनानै गालाङो बिनि थाखायनो जाय हस्टेल वार्डेन एबा इनस्टिट्यूशननि जाय रिस्पन्सिबल पार्सन बिथांमोना बिथांमोननि जे हस्टेलाव थानाय बेबस्था बेखौहाय मोनसे स्ट्रिक्ट डिसिप्लिन भाबै बानायनानैहाय बिथांमोननि जे हस्टेल थानायनि सुबिदा बेखौ सामसिनै एबा रैखाथि गोनां खालामना होनांगौ जाहाथे जोंनि फरायसा बिथांमोननि गार्जेनफोरा हस्टेलाव दोननायावहाय गोनो गोथो जाया बेखौ आं खावलायहरगोन मागुरमारिनि जिहेतु जाथाय बे जाथाया गावनि जायगायावनो गुबुन जाथिनि सुबुंफोरा दादागिरिजों बुदों होननानै नोंथाङा बुंनो सानो बावहाय आङो खुनु बिसेस जाति जनगोष्ठीनि खोथा लाबोनो सानाखै मानोना जोङो रावखौबो नासया एबा रावखौबो जों गुबुन होननानै साना जों बड'लेण्ड फरायसा आफादा दाजेननायनिफ्रायनो एबा बिनि जोनोम जानायनिफ्रायनो गासिबो बिटिसिआव थानाय जाति जनगोष्ठीनि थाखाय खामानि मावबोदों बे समाव आङो जाति जनगोष्ठी नायालासिनो जाय दायनिगिरि बिथांमोनहा बेवहाय इनभल्भ जानानै दं एबा बे जाथायनि थाखाय जाय दायनिगिरि बे दायनिगिरि बिथांमोनखौ हारि धोरोम बेफोरनि सायाव सोनारालासे मोनसे फ्रि एन्ड फेयार इनभेस्टिगेशन खालामनानैहाय बिथांमोनखौ आयेननि भाबै साजा होनो थाखाय आङो प्रशासनखौ आरो फिन खेबसेबाव दाबि दैखांगोन